Hi guys, welcome back to my another vlog. Guys, माने दिनैहाय आङो मोनसे बेसाद लायनो थांगासिनो दं आरोना बारियावहाय माने आं गायनायमोन आरोना गायनानै बिनिफ्राय दिनैहाय आं फार्स्ट माने लाइफआवहाय फार्स्ट आं दिनै मोनजासिगोन बिनिफ्राय आरो नोंथांमोननो देखायसिगोन आरोना आरो बियो मा बेसाद माने दिनैसो माने मोगथाङाव रियेलिटियावहाय आं दाखालिबो नायदोंमोन खिन्थु मोननायखौ नुवाखैमोन आरोना दिनैहाय माने रियेलिटियाव आं मोननायखौ नुबाय आरो नोंथांमोननोबो देखायसिगोन आरोना गाइस बिनिफ्राय आं खानानैबो लाबोसिगोन आरोना ओमफ्राय दाबाबो लाखाबाय आरोना गाइस खेमसि गैया दै बिनिफ्राय माने आं दिनै गायजेननायनिफ्राय दिनै फार्स्ट माने मोनजासिगोन आरोना गाइस बिनिफ्राय नोंथांमोना दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला थुदो नोंथांमोना आं देखायनोसै जाय फिथाइखौ लांनो फैदोंमोन बेनो जाबाय ड्रागन आरोना गाइस नै माने मोनबाय आरोना गाइस माने आङो सेप्टेम्बर 2022 नि सेप्टेम्बराव गायदोंमोन दे गाइस बिनिफ्राय दा जुलाइ मास मोननै दंबावो 10 मान्थ्सआवनो माने 10 मासावनो बे फिथाइ होबाय आरोना गाइस आरो मोनबायबो दिनै मोनजासिगोन आं बेखौ खानो दाबा लाबोदोंमोन आरोना गाइस माने गायजेननायनिफ्राय दिनैहाय फार्स्ट मोनजासिगोन आरोना माखासे बिबार बारगासिनो दं आं दा नोंथांमोननो खोन्थागोन थ' बेखौ खानोसै आरोना गाइस स' गाइस नै बियो आं बेखौ खानोसै आरोना गाइस माने खेमसि लाबोनाय जायाखै आरोना खेमसि लाबोआखै ओंखायनो बेखौ खासिगोन आरोना गाइस बिराद गोरा वाव स' गाइस नै आं फाइनालि खाबाय आरोना बेनिफ्राय नै सिबु आरोना थाइसेल' मोनग्रोदों दे गाइस बाखिया थायगासिनो दं आं नोंथांमोननो देखायलांनि स' गाइस नै बेफोरो देग्लाय बारनाय नंला आरोना माने नै बेफोरो रज'जोब्बाय माने गासिबो माजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बियो बारदों बे दहाय फुङाव बिराद गुवार बारदोंमोन दे गाइस नै बियो दहाय फुङाव बिराद गुवार बारदोंमोन बिनिफ्राय दा बियो बारगाबाय आरोना ओमफ्राय नै बियो फिथाइ जाबोसिगोन आरो बियो ओमफ्राय ओइ जाबो दङ जा सान्दुं बिराद गोसा आरोना गाइस बिनिफ्राय ओरैहाय बै खाथियावबो दङ आरोना बे खाथियावबो दङ बेनिफ्राय नै बेवहाय माबा प्लेटखौ होनांगौ आरोना होनाय जायाखै बिराद सान्दुं गोसा दे गाइस बिराद माने आं साथा लाबोनाय जादिया बेनिफ्राय नै बेबो दहाय फुङाव बारदोंमोन आरोना बारनाय समावहाय बिराद समायना नुयो गाइस नै बियो बारगाबाय आरोना बिबो फिथाइ जाबोसिगोन आरो नै बियो पिंक कालार आरोना बे दंफाङा गुफुर जादबो थायो बे पिंक कालार आरोना गाइस बेनिफ्राय नै हरिबो दङ आरोना गासिबो दंजोबो बियो माने प्लेट होनांगौ दङ स' गाइस दायो खाखांबाय आरोना गाइस बेनिफ्राय नै बेनो बारा गब्ल'वाखै आरोना देग्लायसो माने फार्स्ट माने फिथाइ थायनायखाय ओमफ्राय बे थाइसे मोनग्रोनायखाय माने बेखौ खाग्रोनाय जाबाय आरोना गाइस बाखि दा बारबाय थानायफ्रा एसे लेट मोनजासिगोन आरोना बिनिफ्राय दिनै जानाय नायनोसै ड्रागन फ्रुइट होननानै बुंबाय थायो माने माब्ला थायगोन होननानै आरो माब्ला मोनगोन नेबाय थादोंमोन आरोना दिनै माने थाइसेब्लाबो जानाय नायनोसै गाइस बिनिफ्राय दिनै जाथ्रा जाबाय आरोना बेनिफ्राय देग्लायहाय खम थायदों बिनिफ्राय गोदान नालाय ओमफ्राय नेक्स्ट इयारनिफ्राय खिन्थु हेभि थायगोन आरोना बियो दंफांफ्रा माने दासो देरगासिनो नालाय गाइस बिनिफ्राय दा जाहैनोसै ओमफ्राय दा आं माने बेखौनो ब्लग लाबोदोंमोन आरोना आं माने नोंथांमोननो माब्लाबा आंनि ड्रागनखौ आं माब्लाबा देखायदोंब्लाबो ओरैनो माने सा साग्रांल' देखायनाय जादोंमोन आरोना बेनिफ्राय मोजां देखायनाय जायाखैमोन माने न'नि एसे गोजान जायो गाइस माने थांनाय फैनाय एसे मेङो आरोखि आरो गरमबो बोथोर बिरादनो बेनिफ्राय दा माने बेनोमोन आरोना गाइस भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों अननानै भिडिअखौ मोजां मोन्दोंबा अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबावदो बेनिफ्राय लोगो मोनफिन गोदान